खुलुमबाय आं मदनि ब्रह्म आंनि बे मोनसे हेडलाइन निउस लोगोफोर आं बारा रोङाबो ओमफ्राय ओरैनो जानला मोनलासो जास्ट ओरैनो ओरैनो एक्टिंसो आरो दा बे सासे आइजोनि गामसा गाननानै फुजा होनाय नुथाय लोगोफोर बे गामसा गाननानै फुजा होनाय नुथायाव सोरखौबा दुखु होनो सानाखै आरो सोरखौबा गाबहोनो सानाखै आरो सोरखौबा सोंखारियाखैना लोगोफोर आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट आरो मोनसे खावलायनाय आंनि बे मदनि ब्लग्सखौ जाय दाबो साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो ना लोगोफोर आरो लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालायनो हागोन बुंदो बिदिब्ला बे आइजोनि फुजा होनाय नुथायखौ नायलांदो। ब्रह्मा बिष्णु महेश्वर आफा आं दिनैनिफ्राय गामसा गाननानै फुजा होग्रा जाबाय। आंनि बे जेथो गोनां संसारखौ दिनैनिफ्राय मोजां खालामनानै होदो आफा। नुबाय दा लोगोफोर बे आइजोआ सोर आरो मानि थाखाय बेफोरबायदि होदों लोगोफोर आरो माबायदि जादों अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावदे लोगोफोर। आंना गारमायानो जाया दै मैसो गारांसो बेनिखायनो आङो नोंजों रायलायनायानो जाया आंना गारमायानो बोरैबासो जायो। नेक्स्ट भिडिअ थाबैनो